Hello logoफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दं आरो आंबो इसोरनावनो मोजां दङ दिनै फुंजानि आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बराय हरलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन होननानै आंना फिसाजोआ दिनै भेजिटेबल रलसो लाङो नै भेजिटेबल रलनि थाखाय नै बान्दा कफि सिमला मिर्चि पियाजखौ बेबायदि एसे एवनानै सस होनानै लाबाय आङो ससजों मिक्स खालामनानै लाबाय दा नै बेयाव रुटि बानायनांगौलाय भेजिटेबल रलनि थाखाय नै रुटिखौ बेबायदि एसे थाव होस्रो एवनानै लाग्रोलायबाय बेबायदि सोनानै रल खालामना हरसै जाबाय नै खानाङा लासै लासै खानाङा बाहर तो फिर भी ठंडी है पूरी साइकिल में जाते हैं ना एसे दखानाव थांना फैसैलाय सोनाफोर बिदिबा थांग्रोनोसै सोनाफोर थ'दे आंजों लोगोसे एसे शेयार खालामनो हायोबा खालामना होनोसैलाय दुकान थांसै दुकान जाहाथे नै जोंना दै सोग्रा रावनो प्रग्राम जानो नागिरदोंलाय प्रग्राम माने सिभिलियान बर्डनि लानो नागिरदों जाहैदों माला देटे मिथिया एकदम स्कूल नहीं है अच्छा आपके पास होगा नमस्ते ठीक है ठीक है वो पता नहीं है खा के देखो पता ही होगा पता है हाँ जी टमाटो दीजिए 1 किलो वो ओके हाँ दे मेरे गांव घर पे नहीं है मैं बाहर कैसे है टमाटो केला नहीं रावण ज्योति बने के मैगं लानानै फैबाय सनाफोरा मैगं माबा मैगंखौ थांनांसिगोन ओरैबायदि सान्दुं दुंदोंनालाय दिनै सान्दुङाव थाबाबो बारा मोनो सिङाव थाबाबो थान्दा मोनो मा मोजां दा नै सोनाफोर आङो दखाननिफ्राय फैफिनबाय नै मा मैगं लाबोखो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै दा आङो मा लाबोखो दाना नै फालांखौ लाबोदों सोनाफोर मैद्रु मैला जानो लुगैनाया हामथारला फालांखौ लाबोबाय एसे ओमफ्राय नै मेथि मिक्स साग बानायलाबायनानै जानोसै धनिया भिन्दि एसे लाबोबाय ओमफ्राय टमेट'
ओमफ्राय सामब्राम पियास बेखौनो लाबोबाय फिसाजोआ बिराद भिन्दि जायो नालाय ओंखायनो भिन्दि लानानै फैबाय आङो फिसाजोनि फेभरेट भिन्दि बेखिनिखौनो लाबोदों नै सनाफोर आंना दिनैना ओंख्रिया मेवाइ गोखै ओमफ्राय अरहर दालि कुकारावनो होखावनोसै रुदलाबायनोसैलाय बेखौनो माबायदि जायो संनायनानै जानां बेखौनो दालियाबो सुनानै लाखाबाय मेवाइखौबो एसे दै गुदुंजों सुबाय कुकारावनो होख्लायनोसै सामब्राम पियास बानलु थाइसे जिरा एसे होनानै थाव सेरहोलायबाय आङो दा नैबे मेवाइखौ एसे एवथ्रमनानै लानोसै संख्रि एसे हरखानोसै सनाफोर हालदै संख्रि होनानै दसे एवबाय दा दै हरनोसै एवदाब ब्र' होनलायबाय दै जाबा माया जाजायो माया जाजाया बेलाय माथो ओंख्रि जाबाय थाबावनो सानफ्रामबो दालिबाबो दालि गोजा जानो बालायलांबाय ओंखायनो दिनै मेवाइखौनो होनानै संबाय आङो गोथाव जाखोना जायाखै दा जाबासो मोनथिसिगोन मालाबाबो जाफेराखै दे दिनैसो फार्स्ट टाइम आंनि गोसोनिजों संनाय दिनैसो आंनि गोसोआव फैखांनानै संदां नै सनाफोर आंना दालियाबो रुइबाय खनब्रै खनबासो सिटि लागायबाय आङो दा गोदौ होनानै दै एसे होनानै गोदौ होनानै खांनोसै नै सनाफोर आंना दालिजों मेवाइजोंहा जा मोजां जाबाय गोथाव जाबाय माने अरहर दालियाथ' ओरैनो हारसिङै संबा फादुब जायोना ओमफ्राय बे मेवाइखौ होनानै संबा फादुबबो मोनजाया आरोखि बिराद गोथाव मोनजायो मिलौलायबावोसो नै जा गोथाव जाखाबाय आं एसे लाव लावैनो दोनबाय फिसाजोआ मेवाइखौ जानाय नङाना दा ओरै हायखां हायखांसो होनांगौ बिदैखौ गोथाव जायो सनाफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर जाफेराखैबा मालाबा संनानै जानायना नायदो गोथाव मोनजाखायो मेवाइ संखांबाय दाना नै कबिजों मटरजों फ्राय एवनोसैलाय बान्दा कबि मटर कबि भाजायाबो मोनबाय नै सनाफोर आंना मटरजों कबि भाजा रेडि जाबाय जानोसैल' दा